सरकारा मा स्टाइलनि खामानि मावनायखौ सारमोना नुनो मोनो? बेथ' सरकार UPPL आ सरकार हिसाबै खामानि मावनाय बायदि जों नुवाखै। बेवहाय NGO फोरनि हेडक्वार्टार बायदि जों नुनो मोनदों। गोबांथार NGO फ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गभर्नमेन्ट स्किम गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जि सिस्टेम बेवहाय NGO फोर बुंनाय बेखौसो जों नुनो मोनदों। फर एग्जाम्पल बिथांमोनहा आगोलनि गभर्नमेन्ट जेसेबां स्किम मावदों माने प्रथमनिफ्रायनो मोनफ्रोमबो स्किमफोरनि सायाव माने इनभेस्टिगेट खालामनाय जागोन, माने नायगिदिंनाय जागोन आरो खामानि मावदोंना मावाखै गासैबो खालामजोबनानै कारापसननि खोथा बिथांमोनहा लाबोदों। आरो दाख्लै प्रमद बर'आ बुरजाथार फाइल मिडियानि दारै देखायनानै बुंदों कि कारापसन खालामदों ओरै खालामदों जे हाग्रामा महिलारि आरो BPFनि नेताफ्रा जेलाव थांनांगोन बायदिसिना खोथा बुंदों। दा बेखौ अडिट खालामहोदों मोनसे NGO मोनसे संगठनखौ। आं NGO होननानै बुंबाय, बेयो मोनसे संगठन निपक दिल्ली बेस। दा बिथांमोनहा अडिट खालामनो हानायनि अधिकार गैया। बेखौ अडिटर जेनेरेल AG अफिसनिफ्रायसो एकाउन्टिं खालामनाय जायो, अडिट खालामनाय जायो। आसाम गभर्नमेन्टनिखौबो खालायो एखे AGआनो आरो बेनिफ्राय BTCनिखौबो खालायो AGआनो। बेल' मोनसेल' संगठन बे गभर्नमेन्टनि संगठन जायहा अडिट खालामनो हानाय क्षमता दङ। भुल जादोंब्ला भुल बिथांमोनासो बुंगोन, शुद्ध जादोंब्ला शुद्ध बिथांमोनासो बुंगोन। खिन्थु प्रमद बर'आ दस्रा संगठनखौ जि अडिट खालामहोदों, जोंथ' मिन्थिगौ जे 17-18 माबासिम बिडिअ माबासिम माने बाजेटसिम 17 आरो 18 सिमा AGआ अलरेडि क्लियार खालामखांबाय। बिनि सायावबो जुदि बै डिपक'आ जुदि अडिट खालामबावदोंब्ला अब्ला बेयाव बुजिनानै लानाया मोजां जे AGआ अडिट खालामखानायनि सायावबो बिथांमोनहा आरोबाव अडिट खालामबावदों, माने AGनि अडिट खालामनायखौबो डाउट दं बिथांमोनहा। बे रोखोम घटना जादों। गतिके मोजां नङा आरो बिथांमोना सोरनिबा डिक्टेसनावसो खामानि मावो, माने साबमिसिभलि बिथांमोना खामानि मावदों आरो सोरजोंबा कमप्रमाइज खालामदों। गावसिनि सियारा गोमाजानो गिनानै कमप्रमाइज खालामनो खामानि मावदों। दिनै नोंथांमोना मोनसे जिनिसखौ आरो नायबाव जे जोंहा टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिंआ जाहैबाय BTCनि ट्रेन्सफार साबजेक्ट। दा बेवहाय जोंहा सेक्रेटारि थायो, BTCनि सेक्रेटारियानो बियो बेङो आरो बेखौ नायनो थाखाय नमिनेटेड बा मोनसे समाव इलेक्टेड जाहैगोन चेयारमेन टाउन माबानि जा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन थायो, दा नमिनेटेड खिन्थु मोनसे समाव इलेक्टेड जाहैगोन। दा गोदानै गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि लादों रेभिनिउखौ बांहोनायनि थाखाय मोनसे पलिसि लादों जे बहाबा जुदि रिसर्सेस दङब्ला बेनि सायाव टेक्सेस बसायनायनि। दा मिउनिसिपाल बर्डआ मा खालामदों, क'क्राझार टाउनाव मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बिराद बुरजा टेक्स बारायनाय। जाय मानसिया 2,500 होयोमोन बियो दिनै 50-60 हाजार होनांगौ होननानै नटिफिकेसन ओंखारदों। सोरबा 700 थाखा बोसोराव होग्राया 1,38,000 होनांगौ होननानै नटिफिकेसन ओंखारदों। दा बे रोखोम जुदि खालामो अब्ला क'क्राझार टाउना धंस जागोन। बाहाय रावबो न' लुनानै थाफैनाय नङा, बाहाय बिजनेस कमार्स होननाय सोलिनाय नङा। दा बेबायदिनो खामानि मावदों बे गभर्नमेन्टआ। रायजो राजाखौ खस्थ'सो होदों। रायजो राजानि मोजां खामानि मावनांगौ गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ खस्थ' होनायनि उद्देश्य लानानै जेब्ला खामानि मावो बे सरकारा गोबाव थाङा। जुदि बेबायदि सिस्टेमैनो थाबाय थायोबा सार BTCनि फिउचारा माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो? BTCखौ दा धंस खालामखाबाय। नोंनि साख्रि होनो हानाय क्षमतायाबो गैला, नोंनि गाव हारसिङैनो रेभिनिउ जेनेरेट खालामनो हानाय पावाराबो गैला। नोंनो हरखानाय 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव आसोल डिपार्टमेन्ट नोंनि शिक्षा बिभाग, नोंनि फरेस्ट बिभाग, नोंनि हा बिभाग, नोंनि PWD बिभाग, नोंनि कृषि बिभाग, बे मेइन बिभाग सरलथाखौ हरफिनखाबाय DCनो।
आरो बिथांमोनहा बुङो डिसिआ जोंनि आन्दाराव फैबाय बे नंखाय डिसिआ माब्लाबाबो बिटिसिनि सिङाव फैया बे मालाय डिसि आरो बिनि अनुस्थाना आसाम गभर्नमेन्टनि सिङाव थागोन बेनो खमथा हरनाय माने बे स्टेट गभर्नमेन्टआव हरनाय जाबाय दा बे रोखोम जुदि कन्टिनिउ जायो अब्ला बिटिसिआ बे राभा हासं टिवा काउन्सिल देउरि काउन्सिल बायदि स्टेट एक्टनि काउन्सिल बायदि जागोन आरो बेखौनो स्टेट गभर्नमेन्टनि बहुद बेक्तिया जोंखौ मोजां मोनै मानसिफ्रा बेखौनो सेस्था खालामबाय थादों बेखायनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनै चिफ एग्जिकिउटिभ अफिसार होनदों बेखायनो जोंनि पलिटिकेल हेड जायखौ चिफ होननानै बुंदों बेखौ चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुंदों आरो बेबायदिनो गोबां नामाकरन होगोन ओंखायनो बिटिसिनि जि मोनसे कन्टिगुवास जाहा बाउन्डारि दङ सिमना दङ बे सिमनाखौ सनितपुरथिं कयेकथा गामि सोनानै सेटेलाइट काउन्सिल बानायनानै जोंखौ दुरबल खालामफिनबावनो नागिरदों दा बे षड़यन्त्र दङ बेखौ बे नेताफ्रा बुजियाब्ला जोंनि बिटिसिआ माब्लाबाबो आरो देरनाय नंला बियो फिसासिन जाहैगोन इनकम्पिटेन्ट होननानै सानो नामा सारा दा क्वाइट इनकम्पिटेन्ट बिथांमोनहा गोरों मानसिफोरनिबो साजेसन लाया जोङो माब्लाबाबो गाज्रि एडभाइस खालामनाय नङा जोंनि एडभाइसआ जाहैबाय बिटिसिनि इन्ट्रेस्टनि थाखाय बिटिसिनि बिभिन्न जाथि गस्थि जों जेसेबां दङ बयनिबो इन्ट्रेस्टनि थाखाय जों खोथाखौ बुंगोन खिन्थु जोंखौ अपोजिसन मेगनजों नायनानै जों बुंनायखौ नेगेटिभ सोरबा बुंनायखौ नेगेटिभ बे रोखोम लादों दिनै गोरों गोरा मानसिनि अभाब गैया जोंनि समाजावबो बिथांमोनखौ लाफानानै खामानि माव साफ्रोमबो बर' अफिसारफोरखौ फैग्रों मोना बिथांमोनहा होखारजोबदों साफ्रोमबो बर' इन्जिनियारफोरखौ बिथांमोनहा होखारजोबदों दा बे रोखोम खालामनानै मा देश सालायनो बे काउन्सिला बिटिसि काउन्सिला सोरनि थाखाय बाहाय लिरनाय दङ जे बिटिसि इज क्रिएटेड फर द डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज बर' कालचार बर' ट्रेडिसन एक्सेट्रा एक्सेट्रा दा होमब्ला प्रायरिटिया बर'फ्रा आन्दलन खालामनानै रायजो दाबि खालामनायाव रायजो होआब्लानो 6 सिडुलखौ बानायनानै होदों गतिके बे जायगायाव जुदि बर' अफिसार थादोंमोना बर' अफिसारफोरखौ बिपिएफ मोखांजों नायनानै बिसोर बिपिएफसो बिसोरखौ नाङा होननानै होखारोब्ला सोर सालायगोन बेखौ आरो बेखौनो सालायदों बिथांमोना गुबुन जायगानिफ्राय जाय मानसिफ्रा जोंनि जायगानि सम्पर्के मिन्थिया जोंनि समाजनि सम्पर्के मिन्थिया जाय मानसिफ्रा जोंखौ बारा मोजां मेगनजोंबो नायखाया बेबायदि मानसिफोरखौ लाबोनानै खालामफैनायावथ' दिनै धंसनि सम्मुखीन जोङो जानांदों कमिउनिटिनि आइडिय'लजिखौ नायनानै सारमोननि गेजेराव जोंनिनो मोननै दोलोनि गेजेराव इउनिटि जानायनि माबाफोर सिमांफोर दं नामा सारमोननि इस्युआ जेब्ला पलिटिक्सआव मोनसे खोथा बुङो पार्मानेन्ट सुथ्रु गैया पार्मानेन्ट लोगोबो गैया बे स्पिरिटजों जुदि खामानि मावनानै ज' जालायनो हायो जोबोद मोजां दा एखे खोथाबो बुंदों जे राजनितिकआव बिदाबो गैया फंबायबो गैया गतिके जोङो जाथिनि खोथा सिन्था खालामब्लाबो बिदा फंबाय सिन्था खालामब्लाबो बेयो जेब्ला पलिटिकेल जाबाय राजनिति नोजोरजों नायबाय अब्ला जोङो माब्लाबाबो खौसे जानो हानाय नङा बे राजनितिजों थांगोन खिन्थु समाज निति दङ जोंहा जोंनि धर्म निति दङ गतिके जोङो समाज निति धर्म निति बायदिसिना नितिखौ लानानै आसार खान्थि बेफोरनि दारैहाय जोङो हारिखौ खौसे लाखिनायनि नोजोरजों जों खामानि मावनांगोन आरो अदूर भबिष्यतआव राजनितियावबो खौसे लाबोफिननायनि जोङो खामानिखौ कन्टिनिउ खालामनांगोन सार कमिउनिटिनिफ्राय पलिटिक्सखौ देरसिन सानो नामा सार मा होनदों कमिउनिटिनिफ्राय पलिटिक्सखौ सारा देरसिन सानो नामा कमिउनिटि गैयाब्ला राजनिति गैया नोंनि राजनितिकआ माब्लाबाबो देरसिन जानो हाया जायहा राजनितिखौनो प्रायरिटि होनानै खामानि मावगोन कमिउनिटिखौ जुदि नायसननो रोङा नोंनि खाथियाव रावबो गैयाब्ला नोंनि राजनितिकआ गैला गतिके कमिउनिटिया फार्स्ट जोंनाव बर' कमिउनिटि दङ आदिबासि कमिउनिटि दङ नेपालि कमिउनिटि दङ बिहारि कमिउनिटि बङालि कमिउनिटि असमिया कमिउनिटि राजबंशी कमिउनिटि सूत्रधर कमिउनिटि बायदिसिना कमिउनिटि मुस्लिम कमिउनिटि बयबो दंजोबो गतिके बे कमिउनिटिजों नोंनि पाब्लिक रिलेसना जुदि मोजां नङा अब्ला नोंखौ राजनिति नेता मानो खालामनो नों राजनिति नेता बानायजालाब्ला नोंनि राजनिति गैला गतिके कमिउनिटिनि थाखाय खामानि माव कमिउनिटिनि थाखाय जायहा बांसिन मोजां सिन्था खालामगोन राजनितिक भाबै बेखौ एम्पावार खालामगोन रायजो राजायानो कमिउनिटियानो